Ekşi kalam, ekşi kalam. Ekşi kalam. Şivras Bosumantari'yi eres kalam. Eres kalam. Şivras Bosumantari'yi eres kalam. Eres kalam. Senden niye aynango? Lan niye nango? Senden niye aynango? Niye nango? Eres kalam nango. Eres kalam nango. दाखालि 16 थारिख खालि जे आंनि फिसायखौ बुख्रुब सुख्रुब खालामलांबाय सुबिराज बसुमतारिया बिनि सोमोन्दै आङो मैयाहाय मोनसे एफआइआर होदोंमोन ओमफ्राय 24 घन्टानि गेजेराव बे एफआइआरआ रेजिस्टार जानांगौ नालाय दा बियो दासिमबो जानो हायाखै आङो सारमोननि खोथा मथे नेबायबो अलरेडि मैया बेलासिनि गेजेरावनो जागोन होनबाय खिन्थु दिनैसिमबो जायाखैमोन बिनि थाखाय आङो फुङावनो कल खालायबाय माबाय जागोनल' होनो खिन्थु दासिमबो जायाखैमोन बिनि थाखाय आङो दुखु मोननानै आंजों लोगोसे गासिबो आंनि गामिनि पाब्लिकफोरा फैफादों आंखौ सापर्ट खालामदों दासिमबो बिसोरो जेबो रिजाल्टखौ होनो हायाखै ओमफ्राय आङो गोबां बेहाय दावराव दावसि खालायनानै रिकुवेस्ट खालामखांनायनि उनावसो बिसोरो एसे एक्सन लाबाय ओमफ्राय बिनि उनाव एडिशनेल मेमखौ बिसोरो लेंहरनानै दा जागोन होननानै रायलायनानै नेथ' होगासिनो दङ दासिमबो फाइनाल रिजाल्टखौ बिसोरो होनो हायाखै अलरेडि 24 घन्टा बारबाय जिहेतु मानसिया दिनै गेजेराव जुजिनानै दङ अब्लासिमावबो दासिमबो जुदि न्याय मोनाब्ला अब्ला मा जागोन बिनि थाखाय आङो दा बे सिटी थानायाव दंफैयो बिनि थाखाय आंनो न्याय नांगौ दासिमबो आं मोननो हायाखै गावसोर प्रसेसआव दंल' होनो खालि जागोनल' होनो 24 घन्टा बारबाय दिनैसिमबो जेबो रिजाल्ट मोनाखै आङो बिनि थाखाय आङो दिनै थानायाव फैफिननांदों आंजों लोगोसे गासैबो पाब्लिकफ्रा दङ जोङो गोबां खोथा बुंबाय बिफिनबाय जुदि जायाब्ला आंनो आंनि एफआइआर होनायखौल' हरफिनदो बेखौबो हरा बिसोरो नांगौबा नैबे रेजिस्टार जायैनि बेलायावहाय राजखान्थि माबा प्रब्लेमफोर दङ होनना सानो नामा आंथ' बेफोरखौ आं जेबो सानाखैमोन माने आङो खालि आंनि फिसायखौ पार्सनेलि एटाक खालामहैनायनि थाखायसो आं होदोंमोन एफाग्राब सिरियास खोथाखौथ' बिसोरो मालाबाबो बेबायदि इगनर खालामनो नाङामोन 24 आवार्सनि गेजेराव जेने थेने रेजिस्टार जानांगौमोन बेयो दिनैसिम मानो खालामनो हायाखै आङो बे उद्देश्यखौ जेबो मोनदांनो मोनाखै खालि जागोनल' होनो सारा एक्सेप्ट खालायनानै बेहाय फरवार्ड खालामबाय होनबाय बे खोथाखौ एक्सेप्ट खालायनानै जोङो दिनैसिम नेनो थिननायखाय नेबाय खिन्थु दिनैसिम जों दासिम जेबो रिजाल्ट मोनाखै 24 आवार्स बारबाय दा नै 15 जाबाय अब्लासिमावबो जेबो रिजाल्ट गैया आं बिनि थाखायनो खावलायदों जेन' मोजाङै मोजां जायो दा दसे उन नेथ'नो थिनदों जोङो दसे नेथ'नि मा जायो आरो बिनि गेजेराव जुदि जायाब्ला आङो आंनि होनाय एफआइआरखौ आं बिफिनदोंमोन अब्ला दासिमबो बेखौनो बिसोर होनो हाया खालि जागोनावल' दोनो जागोन होननानै जुदि जायाब्ला बिनि एक्सना मा लागोन बिनि एक्सनखौ आङो गोख्रों एक्सन लानो सानदों आङो मा राहा लानाय जायो आङो दसे उनाव खिन्थानाय जागोन